Hello friends, good morning. This is Rwkhwm. Welcome to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा रमेन टेक्निकल बड YouTube चेनेलाव आं नोंथांखौ बरायबाय। फ्रेंड्स दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो फेसबुकनि मनेटाइजेशननि गाइडलाइन्सनि बागै नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। थामहिनबा गोरलै रावाव बुङोब्ला जोङो जोंनि फेसबुक पेजाव मा रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामोब्ला बा मा रोखोमनि जों कन्टेन्ट बेवहाय पोस्ट खालामोब्ला बेयो मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल जागोन। अब्ला लोगोफोर नायबाय था टेक्निकल बड YouTube चेनेल। नाथाय जागायनायनि आगोल नोंथांखौ फोरमायनो नागिरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै लायो जेन आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांसिम मोनहैबाय थायो। अब्ला फैदो लोगोफोर जों जागायदोनि। लेट्स गेट स्टार्टेड। फ्रेंड्स जोंनि फेसबुक पेजाव जोङो मा रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामोब्ला बैफोर भिडिअआ जोंना मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल जागोन बेखौ नायनो थाखाय जोङो मोनसे लिंकआव थांगोन आरो बे लिंकआनो जाहैबाय फेसबुक बिजनेसनि लिंक आरो बे लिंकखौ नोंथाङा नैबे स्क्रिनाव नुदों बेवहाय थुना होब्लानो बे लिंकआव नोंथाङा मोनहैगोन आरो बे लिंकखौ आङो आंनि नैबे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव लिंक होनानै दोनदो। नोंथाङा बेवहाय थाङोब्लानो फेसबुक मनेटाइजेशन गाइडलाइन्सनि मोनसे पेजाव नोंथाङा मोनहैगोन। अब्ला जों दानिया बेवहाय थुनानै होबाय। थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा गुबुन मोनसे पेजाव मोनहैबाय। दानिया नोंथाङा बेवहाय मोननै अपशन नुनो मोनदों। नोंथाङा नैथि अपशन गाहायनि कन्टेन्ट गाइडलाइन्स फर मनेटाइजेशन बे अपशनाव नोंथाङा थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेवहाय नोंथाङा मनेटाइजेशननि थाखाय गासै कन्टेन्ट गाइडलाइन्सखौ नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन। फ्रेंड्स नोंथाङा बे कन्टेन्ट गाइडलाइन्सखौ जोबोद मोजाङै फरायनानै नाय अब्लासो नोंथाङा बुजि मोनगोन मा रोखोमनि भिडिअफोरा आसलते फेसबुक पेज मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल। नाथाय नोंथाङा जुदि फरायनो मोजां मोना अब्ला आङो नैबे भिडिअआव नोंथांनो अलपमान डिटेल्सै फोरमायना होनि मा बेवहाय गाइडलाइन्स होनाय जादों। तो नोंथाङा बेखौ मोजाङै फरायनानै नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय मोन 21टा गाइडलाइन्सफोर दङ। बै गाइडलाइन्सफोरखौ आं नोंथांनो फोरमायनानै होगोन। तो गिबि खोथाया जाबाय नोंथांनि फेसबुक पेजाव नोंथाङा मा रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामगोन बा मा रोखोमनि कन्टेन्ट नोंथाङा बेवहाय पोस्ट खालामगोन। तो नोंथांनि आपल'ड खालामनाय पोस्ट एबा कन्टेन्टआ जेब्लाबो इडुकेशनल जानाया मोजां जायो आरो नैथियाव जाहैबाय नोंथांनि भिडिअ बा नोंथांनि कन्टेन्टआ एसे कमेडिक जानाया मोजां जायो होननानै कन्टेन्ट गाइडलाइन्सआ जोंनो खोन्थायो। दानिया नोंथाङा मा रोखोमनि भिडिअखौ आपल'ड खालामनो नाङा मा रोखोमनि भिडिअआ बेवहाय आपल'ड खालामोब्ला मा रोखोमनि कन्टेन्टआ बेवहाय मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल नङा बेयो जोबोद गोसोआव लानो गोनां। अब्ला बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थानो होलांदों। बेवहाय कन्टेन्ट गाइडलाइन्सनि बायदियैब्ला मोन 21 जोंहा मा दङ गाइडलाइन्सफोर दङ। बे 21 गाइडलाइन्सफोरा ओरैबायदि। से नम्बरा जाहैबाय बेड फर्मेट्स। बेनि ओंथिया नोंथाङा जुदि स्टेटिक भिडिअ मिनिमल मुभमेन्ट भिडिअ लुपिं भिडिअ स्टेटिक इमेज पल बायदिसिना नोंथाङा जुदि फेसबुक पेजाव जुदि पोस्ट खालामोब्ला बेफोर भिडिअफोरा मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल जानाय नङा। दानिया नोंथाङा बुजि मोनबाय जानांगौ स्टेटिक भिडिअ माने ओरैबायदि मोनसे भिडिअ जाय भिडिअ जेबो मुभमेन्ट गैया। बेनि अनगायैबो लुपिं भिडिअस जाय भिडिअफोरखौ नोंथाङा प्ले खालामगोन बै भिडिअआ जोबनायनि उनावबो गावनो गाव प्ले जाफिनबाय थायो। बेबायदि लुपिं भिडिअफोरा मनेटाइजेशननि थाखाय बेयो मा नङा एलिजिबल नङा। बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि स्लाइड श'नि मोनसे भिडिअ बानायो अब्ला बे स्लाइड श'नि भिडिअआबो मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल जानाय नङा। नैथि गाइडलाइन्सआ जाहैबाय मिसएप्रोप्रिएशन्स अफ चिल्ड्रेन्स कैरेक्टर। तो बेवहाय नोंथाङा वायलेंट सेक्सुअलाइज्ड सैटारिकल स्मोकिं ड्रिंकिं बायदिसिनानि नोंथाङा भिडिअ बानायनानै आपल'ड खालामब्ला बेफोर भिडिअआ मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल जानाय नङा। थामथि गाइडलाइन्स मथे ट्रेजेडी एबा कनफ्लिक्ट। बे गाइडलाइन्सनि मथे नोंथाङा डेथ इन्जुरि फिजिकल इन्जुरि क्राइम नेचुरल डिजास्टार बायदिसिनानि नोंथाङा भिडिअ बानायनानै जुदि नोंथाङा पोस्ट खालामोब्ला अब्ला बे भिडिअआ मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल जानाय नङा। ब्रैथि गाइडलाइन्स मथे डिबेटेड सशियेल इश्यूज। बे गाइडलाइन्स मथे इनफ्लेमेटरि डिमिनिं कनफ्लिक्ट्स बायदिसिनानि सायाव नोंथाङा जुदि भिडिअ बानायनानै पोस्ट खालामोब्ला बेबायदि भिडिअआ मनेटाइजेशननि थाखाय एलिजिबल जानाय नङा। बाथि गाइडलाइन्सआ जाहैबाय वायलेंट कन्टेन्ट। बे गाइडलाइन्स मथे नोंथाङा थ्रेट्स वायलेन्स फाइट्स बायदिसिनानि सायाव नोंथाङा जुदि भिडिअ बानायोब्ला नोंथाङा बे भिडिअफोरखौ मनेटाइजेशन खालामनो हानाय नङा। द'थि गाइडलाइन्सआ जाहैबाय एडाल्ट कन्टेन्ट। नोंथाङा बेवहाय जेबो
न्यूडिटीनि सायाव भिडिअ बानायनानै नोंथाङा जायखिजाया कन्टेन्ट आपलोड खालामब्ला बे कन्टेन्टआ नोंथांनिया मनिटाइजेशननि थाखाय एलिजिबल जानाय नङा। स्निथि गाइडलाइन्सआ जाहैबाय प्रोहिबिटेड एक्टिविटीज। बे गाइडलाइन्स मथे बेवहाय बुंनाय जादों जे नोंथाङा प्रोहिबिटेड खायसे प्रडाक्ट्स जेरैबायदि ड्राग्स, इलिगेल प्रडाक्ट, इलिगेल सार्भिसेस, इलिसिट सार्भिस बायदिसिनाखौ नोंथाङा बेवहाय भिडिअ महरै जुदि बानायनानै आपलोड खालामोब्ला नोंथांनि बे कन्टेन्टआ मनिटाइजेशननि थाखाय एलिजिबल जानाय नङा। दाइनथि गाइडलाइन्सआ जाहैबाय एक्सप्लिसिट कन्टेन्ट। बे गाइडलाइन्सनि मथे ओभारलि ग्राफिक इमेज, ब्लाड, ओपन इन्जुरि बा बायदिसिना फिजिकल इन्जुरिखौ नोंथाङा जुदि भिडिअ महरै बानायनानै जुदि नोंथाङा आपलोड खालामो अब्ला बे भिडिअआ नोंथांनिया मा जानाय नङा, मनिटाइजेशननि थाखाय बेयो एलिजिबल जानाय नङा। गुथि गाइडलाइन्स मथे ड्राग्स एन्ड एलकहलिक इउज। नोंथाङा जायखिजाया ड्राग्स बा एलकहलिक बायदिसिना बाहायनायनि सायाव नोंथाङा जुदि भिडिअ बानायनानै आपलोड खालामोब्ला बे भिडिअ नोंथांनिया बे मनिटाइजेशन जानो हानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 10 इनएप्रोप्रिएट लैंग्वेज। नोंथाङा जुदि खायसे स्लैंग, खायसे सोदोबफोर जाय सोदोबफोरखौ जोङो बुङोब्ला सुबुंफोरा मा रागा जोंखाङो, मुगैनाय मोनो, बेबायदि रावफोरखौ नोंथाङा जुदि भिडिअआव बाहायो नोंथांनि भिडिअ मनिटाइजेशननि थाखाय एलिजिबल जानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 11 क्वोट्स मोन्टाज। बे गाइडलाइन्स मथे नोंथाङा जुदि स्टिल इमेज बाहायनानै बेयाव जुदि खायसे इन्सपायरेशनल सोदोबफोर होनानै बेखौ जुदि भिडिअ महरै नोंथाङा जुदि आपलोड खालामोब्ला बे भिडिअआ मनिटाइजेशननि थाखाय एलिजिबल जानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 12 स्टिल इमेज। नोंथाङा बुजिखादों बेखौ, नोंथाङा जुदि मोनसे इमेज, मोनसे दलरै थानाय इमेजनि सायाव नोंथाङा जुदि भिडिअ बानायनानै बेखौ जुदि कन्टेन्टखौ आपलोड खालामब्ला नोंथांनि बे भिडिअआ मनिटाइजेशन जानो हानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 13 बे गाइडलाइन्स मथे नोंथाङा जुदि स्टिल इमेजनि सायाव नोंथाङा जुदि खायसे मुभिं वर्ड्सफोर होनानै जुदि भिडिअ बानायोब्ला अब्ला नोंथांनि बे भिडिअआ मनिटाइजेशन जानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 14 नोंथाङा जुदि स्लाइड श' बानायनानै जुदि भिडिअ बानायोब्ला बे भिडिअआ मनिटाइजेशन जानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 15 लुपिं भिडिअस, मिमिज आरो GIF। नोंथांनि भिडिअआ जुदि लुपिं बा मिमिज बा GIF जुदि जायोब्ला अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ मनिटाइजेशन खालामनो हानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 16 बे मथे नोंथाङा जुदि जायखिजाया मोनसे पल होयो, जेरै हमनानै लाबाय हाउ अफन डु वी वाटार your garden. If you water your garden 3 times in a week, please like the video. If you water the garden more than 3 times, please share it. बेबायदि जुदि नोंथाङा पोल्स खालामना जुदि भिडिअ होयो, आपलोड खालामो अब्ला बे भिडिअ नोंथांनिया मनिटाइजेशन जानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 17 बेवहाय GIF आरो मिमिज। आं बेखौ बुंखाबाय, GIF नङाबा मिमिज। नोंथांनि भिडिअआ जुदि GIF नङाबा मिमिज अब्ला बे भिडिअ नोंथांनिया मनिटाइजेशन जानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 18 एन एड विदिन एन एड। बेनि ओंथिया नोंथाङा जुदि खायसे प्रमोशनल भिडिअ नोंथाङा रेकर्डिं खालामनानै नोंथाङा जुदि बेखौ भिडिअ हिसाबै नोंथाङा कन्टेन्ट हिसाबै नोंथाङा बेखौ आपलोड खालामोब्ला अब्ला नोंथांनि बे कन्टेन्ट एबा भिडिअआ मनिटाइजेशन जानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 19 एक्जेजारेटेड नङाबा इनएक्युरेट। नोंथाङा जुदि खायसे इनफ्लेमेटरि आयदानि सायाव नोंथाङा भिडिअ बानायोब्ला खायसे रागा जोंथावना, खायसे हारिखौ बेयो रागा फोजोंथावनानि सायाव नोंथाङा जुदि भिडिअ बानायोब्ला अब्ला बे भिडिअ नोंथांनिया मनिटाइजेशन जानाय नङा। गाइडलाइन्स नम्बर 20 एंगेजमेन्ट बेट। बे गाइडलाइन्स मथे नोंथाङा नोंथांनि भिडिअआ ओरैबायदि जानो मोननाय नङा, कन्टेन्टआ बेलेग नाथाय नोंथांनि जिथु थाम्बनेइलआ बेलेग, बेबायदि जानो मोननाय नङा। तो थाम्बनेइलाबो नोंथांनि भिडिअजों रिलेटेड जानो नांगोन, बेखौ बुजायनाय जादों। आरो जुदि जायोब्ला नोंथाङा बेबायदि भिडिअखौ नोंथाङा मनिटाइजेशन खालामनो हानाय नङा। जोबथारनाय गाइडलाइन्सआ जाहैबाय गाइडलाइन्स नम्बर 21 आरो बे गाइडलाइन्स मथे मैन्युफैक्चार शेयरिं। सोरनिबा पेजाव शेयार खालामखांनाय कन्टेन्टखौबो नोंथाङा जुदि अगेन नोंथांनि पेजनिफ्राय शेयार खालामोब्ला अब्ला बे शेयार खालामनायनि थाखाय नोंथांनि बे शेयार खालामनाय कन्टेन्टआ मनिटाइजेशननि थाखाय बे एलिजिबल जानाय नङा। अब्ला नोंथाङा बुजिबाय बे मोन 21 कन्टेन्ट गाइडलाइन्सखौ नोंथाङा बुजिनानै मोनबाय, मा मानि सायाव जोङो भिडिअ बानायोब्ला बा मा खालामोब्ला जोंनि भिडिअ बा जोंनि कन्टेन्टआ मा फेसबुकनि मनिटाइजेशननि थाखाय एलिजिबल जानाय नङा, बेखौ नोंथाङा बुजि मोनबाय। अब्ला नोंथाङा बेफोर कन्टेन्टनिफ्राय साबधान जा। नोंथाङा नोंथांनि पेजाव बेफोरबादि कन्टेन्ट माब्लाबो आपलोड दा खालाम जाय फेसबुकनि कन्टेन्ट गाइडलाइन्सनि एगेन्स्टै थाङो। अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय। बुजि मोनाखैब्ला नोंथाङा माबा सोंथि दङब्ला
अब्ला आंनि नैबे कमेन्ट बक्सआव नोंथाङा आंखौ सोंहरनो हायो। लोगोफोर बेनि उननि भिडिअ आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैगोन आरो बे भिडिअ नोंथांमोननो फोरमायनानै होगोन आसलते जोङो फेसबुकआव कन्टेन्ट जोङो जेब्ला आपल'ड खालामो अब्ला बै कन्टेन्टआ माबोरैहाय फैसा अर्न खालामनो हायो अब्ला माबे सिस्टेमजों बे फैसाया जोंनाव हाबो आरो सोर बेखौ जोंनो होयो आरो जों बै फैसाखौ मोननो गोनांब्ला जोङो मा खालामनो गोनां जाबोयो बेनि सायाव आं गुवारै नोंथांमोननो डिटेल्सै फोरमायनानै होगोन। अब्ला नायबाय था नोंथाङा टेक्निकेल बड'। अब्ला लोगोफोर उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हेभ ए नाइस डे। जै आफा बोराइ बाथौनि।